वार्ड नम्बर थुमचाकमा मारावलाइसा टिका मोथानी साधारणत उठान सभा खाइजाखा आ उठान सभागो एकटानो कक एकटानो चिनि दिसुना लाइखा जों दिनै যতক্ষণ পর্যন্ত आ चिनि दिप्रासा निज दफाराव बिथां जाय सागजरातै जों बुबाग्रावनो लगरै थांनाय बे बोसदांसिनि 12 तारिख आ जरागो आउटलागो जन जमाया दिनाय आ बनतैगि बिथिं दिनै सिद्धान्त नालायखा दिनै आ तिब्रा जगतजों मानसक नायदे बांमा दिनै आ तिब्रा हागो सरकार जागै बन्ति चाइथांखा आबो पजुत दिनै आ तिब्रा हानि तिब्रा साराव यगियाखो हायनि बागै अनन्य पलिटिकल पार्टी जों दिनै दा फाइगै जों तिब्रा मत फाइगै जों सामिलिं फाइखा हायनि बागै जत सामिलिं फैनाय उनाव खाकामिया फारै किसा कक साबाना अरफाय जतन हामबाय